बे जाहैबाय बिटिसिनिफ्राय माखासे गोबां गामि दानख'नो नागिरदों आरो बे जोंनि थाखाय बिराद आत्मखाथि बर'नि थाखाय बिटिसि बासिनो थाखाय बिराद आत्मखाथि दा बेनिखायनो बिभिन्न जोंनि बर' संगठन लिडारफोर जायफोर बिटिसिखौ सृष्टि खालामदों बेफोर गासिबो ज' जानानै पिएल होदों आरो पिएल होनाया जोंनि बर' जाथिनि थाखाय बिटिसिनि थाखाय बियो पुरा मोनसे माने दायित्व गोनां खामानि जादों आरो बेयो बर'नि निरापत्ता जागोन आरो बेवहाय सोरबा गाज्रि मोननायनि खुनु खोथा गैया गामि दानख'नाय जथेस्थ' खहा दं खारन जायखौ माने बिटिआर सक्तियाव जायफोरखौ गामि दानख'नो नागिरदों बेबादि खालामबाथ' माने बांसिनानो 1,500-2,000-3,000सोआ गामिया थांगोन बिदिबा बे रेल लाइन सेर सेर टाउनफ्रा सेस थांजोबोब्ला मा जागोन बे माने हाग्रा बारि माखासेल' माबायाव बिटिआर बा बिटिसिआव थागोन होमबा जोंथ' हाग्रा बारिनि मानसि जानो हागोन जेबो जोंनाव माने अर्थनैतिक बा बिदिनो बिकास खालामनो थाखाय जोंहा जेबो गैया जागोन बे हाग्रा बारिखौ लाना मा जानो जोंहालाय बिथांमोनाथ' मा होनो एबसुखौ जोङो जाथिनि मोनसे माबा सानो खिन्थु बिथांमोननि साननायजों मावनायजों आकास पाताल जायो दा बाहाय पिएल होनायाव बे जोंनि जाथिनि थाखायसो मोजां जादों माने बिटिसि बर' माने बे गामि दानख'नायखौ होबथानायसो जादों बियो बे होबथानायाव जोंहा मा खहा जानो बरंसो मोजांसो जादों माबाया कर्टआ जोंनो माबा होदों राय होदों दानख'नो मोना होननानै राय होदों बे जोंनि थाखायसो मोजां बेखौ एबसु बरायनांगौसो आंनि मथेब्ला बेथ' निस्सय माने समानो थिनगोन समानो बेखौ थिनगोन।